गाइस दिनै एफा गोबावनि उनाव भिडिअ बानायो आरोना बेनि जाहोनानो माने अखायानो हागासिनो दंमोन आरो ओमफ्राय दिनै दाख्लै सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय आलि खोदोंमोन दिनै आरो दिनै जांख्रा जासिगोन आरोना गाइस आगोलनि फोथारावनो नै बेयाव बेनिफ्रायसिम ओइ आगोलनि फटक बुलायनाया बेयावनो जासिगोन आरोना जांख्रायाबो एबारबो बेयावनो जांख्रा जाबाय थाखायो नायलांबाय थादो आरोना गाइस दा बेयावनो जांख्राया जासिगोन आरोना गाइस दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबासो दब्लाय गाइस खोमसि जाबलायदो आरोना अखा फैदो खदाल जावगासिनो दंमोन आरोना आलि खोदों आलि फार आरो आलि होनानै खथम जासिगोन आरोना बे मोनसे आरोसै गाइस बेयावनो बुलायदोंमोन आरोना जायगाया ओइ मोनसे भिडिअ नायनांगौ बेयाव जांख्रा जानाय लोगो लोगो बेयाव बुलायदोंमोन आरोना बे जायगायावनो बेनिफ्राय एलागि बुलायदोंमोन एबार बुलायनाय जागोन ना जाया मानसिफोरा फैगोन ना फैया मिथिला आरोना গাইস ৰোৱনী কেইটা আৰু ন আমাৰ বৰষুণ দি আছে একফালে ৰুই আছে ইফালে এজন হাল বাই আছে আৰু ইফালে দুটা আহি আছে এই খোজকাঢ়ি চিনি পাইছেনে ओ रहा बारिश आ रहा है इतना जोर से क्या ही बोले छाती लेके पूरा वीडियो बना रहा है दोस्तों आप लोगों के लिए गाइस सराय धरे से आरो नयात इफाले देखो एक बार ओ रास्त मार डेट कर मोरा ना गाइस डिमटू हांसिलारियानो खोमा एफा फिसा गाइस तीनटा भांग जाबो नका कोटाव सार बिसारि दाउदै आरोना ओमफ्राय दाउआ नौटा 10टा 11टा 12टा 13टा 14टा बुआ আসে নাই হচ্ছে না 14টা Tolak. Tahu dia mau apa game hasil ada. Baik guys, nung menarna, payo baby fangau dawa basala demen. Tuh ini pengen hosting guys nung menarna. Sampai dah home naja berna.
जोंहानि माइ गायग्राफोरा आरोना रुमनि गेटा डिम आरो कुकुरा सासे आरो न' 40টা লৈকে 14টা হয় गाइस फाइनली दिनै 9 बिगा 8 बिगा दा बेसे मिथिला आरो जोब्बाय आरो ना गायगासिनो दं जेयावदि एबार जांख्रा आरो ना खेबसेयाव जादोंमोन दायाव লগতে আজি ইয়াৰো সাতনি হ'ব আৰু ন বেগেষ্টৰা थैबाय क्या ही बोले मास बां जांख्रानि बेदरा होच्छला फाइनल जोबथारसिगोन दा एसेल'सै खतम फाइनली गायखांबाय आरो ना गाइस गायखांबाय आजिर पूरा खतम जोब्बाय आरो ना लास्ट लामायाव जिराय जिराय जानो मोनसिगोन आरो ना दा हांसो होसोनोसै बै नै एखिजा सानैया मैगं बिगुर गारगासिनो दं आरो ना दाउ होसैनि गाइस दाउ मसला खाबाय अ इटुए ओइ चलाला जा जा इफाले हमबाय जा ओइ तु मारिबो आक्रमण जुबिन गका खेदिया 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 लगा लगा इटु लास्ट तु ओ इटुए मार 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 इफाले जाना लेदे पोते इटु एटा तासे कुकुरा एकटा आरो फिनिश कर बेसराটো আজি খাম আৰু তই জমৰাজত যাবি আৰু দেই थांदो आरो ना नोंसोर रायजोआव हांसोखौ बुथारबाय आरो ना एबार दाउ दाउ लिंहरदो आरो ना দুইটা মারিলে আৰু এইটো এটা এইটো একটা আজি ঠিকছে পার্টি কৰিম আৰু ন তিনটা আৰু একটা হাঁহ আসলে নহয় এই যে জানছে আৰু না मोजाङैनो गोगोमनि कट